ra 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 ra. Sorebil Bazar habbai, Sorebil Bazar. Montikayo malah. Bây giờ dừng ra đây là vật thủ quy giá. Không bây giờ đi thế nào? Mà bây giờ đây là mình làm vậy. Gari ki gari pilih manti ki manti ubi saja saja. Hello लोगोफोर आं नै मा लायनो नागिरदों नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु लायनो नागिरदों बिराद इम्परटेन्ट जों मालाय बायदि जाया नै 15 आगस्टआव मालाय बायदि निसा जों जे बुस्थुबा जों माबायदि जायो 15 आगस्ट जोंना आदाया नै माबायावहाय मा दै होनोमोनलाय बेखौ बाहाय जौ लोंनो नागारै माबा खान्थालसो दानला फैबाय नै जोंना आदैया आद्रिनो आदै नों जौ लोंखाया नामा बिदि खान्थालसो दानला फैनो नायलाय आं जाया लोङा आं माने बेखौ फानसो फैदों फाननो जौजों जि मोजां फुथि लादों ओरैबो ओरैबो नोंहा खान्थालसो जायो बेगर गोनांखौनो जाब्रा जुब्रा जाजोबखाबाय बेगर मोनजायो 15 आगस्टआव नै जोङो जाफैबाय खान्थाल माबायदि 15 आगस्टनि खान्थाल जानो माबायदि मोनदों मोजां मोनदों थांनो ओंखारबाय जों नै गासिबो दा बेगिदिं नायदो सिनारिया माबायदि लास्टआव फैदों आरो जों बाय बाय संबस बाय बाय Wah, mabaयदि मोनदों? बरिया दंफांनि दैया माबायदि? गुसु थान्दा माने मोना 15 आगस्टआव जि मोजां फालिबाय हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है Agustus ni pura putih. Mana apa beli macam tu? Dia kemsa tu, Pak. अरे कहना क्या चाहते हैं?